बोसोरारि जथुमा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कथालिकुसि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव सानथामनि हाबाफारिजों लिरनाय हाबाफारियाव मानगिरा आफादगिरिजों लोगोसे बर' गौथुमनि बोसोनगिरि आखान्थि आफादगिरि नेहाथारि गौथुमारि नेहाथारि आरो मिरुनि बिबानगिरि नोंथांमोन दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ गिबि गिबियावनो बारहरनाय जाबाय। जों दिनै नैथि हाबाफारिखौ जोङो जागायनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों गिबि गिबियावनो गांसे आर'नाइ जों बरायना लानो थाखाय जों आवगायबाय। दा बेजों जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि बिथांमोनजों लोगोसे आरो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गोथारि काशीनाथ सरकारि गेदेमा दंखायो आरो बे फिरफिलाखौ हेफाजाब होनो थाखाय आखान्थि आफादगिरि सोरबा फटक मोजां साफायनाय फटक गिदिर मोजां फटक सार फटक लालाय लोगो आरज होदों स्टेपखौ आगानसेनि एसे गुवार होबानो जायो। फौसेबा Pur
लोगोसे दिनैनि बे गोथार सानाव दुलाराय बाथौ बोथोरनि मानाव गेदेर आफादगिरि आदाखौ बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय। नैथि साननि नैथि हाबाफारियाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि आफादनि मानजाथाव बोसोनगिरि आखान्थि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे बेवहाय बाहागो लानो हानाय दाब दाब जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो फान्दै नोंथांमोन लोगोसे बाहागो लानो हाबावनाय माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो फोथायनाय थायाब्ला जोंनि जे हाबाफारियाव जों आवगायदों बे आवगायनाया आसखान्दा जागोन। बेनि थाखायनो गासै सिबियारिया गावनि जि मावनांगौ हाबा इसोरनि खाथियाव गावनि जिखिनि संग्रिनाय बा जिखिनि श्रद्धा दङ बे श्रद्धाखौ जोङो गोसो गोथारै बावसोमनो नांगोन। लोगोसे जोङो जिहेतु जों नुवाथारि आफा इसोरखौ गासै मुलुगनि जिबिखौनो सोरजिदों होननानै जोंहा फोथायनाय दङ। बेनि थाखायनो जोङो गासैबो जिबिनि सोलेराव आफा इसोरनि सिया हाबनानै दङ होननानै साननांगोन। सिया केवल जोंनि मानसिनावल' नङा, जों आफा जिहेतु गासैबो जिबआव सिया दङ। बेनि थाखायनो जोङो नुवाथारि आफा इसोरखौ जे गासैबो जिबिनि खाथियाव दङ होननानै जेब्ला मोनदांनो हागोन होमबा निस्सय जोङो जे आफा इसोरखौ सोरजिनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा। आरो बे लेखायै जुदि जोङो